प्रेक्टिकल मोनजोंहाय माने बेबायदिनो गरमाना आयु अयथासार मानसिफोरथ' फुरा लंथं खालामजोबखादों जानांसिगौल' ना जोंनि बर' हारिया बिदि जायाबानो जायो बाइकआव इसिबां भिडिअ लानो हाया जोंनि बर' हारिया गुबुन हारिजों गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो जों स्कुलाव थांनो रेडि जालायबाय स' दिनै बिदायाबो थांफागोन दै मानोना बिदानाबो खामानि दं कर्टआवहाय स' बियो दोनलांनानै गाव दसे थानानै थांगोन आरो ना खाथियावखा नालाय स्कुल खाथियावखा नालाय स' बिदिब्ला थौबाय थादो होमबा लोगोफोर जोंजों लोगोसे थौफाबाय थादो ओमफ्राय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबावदे नङाबा मिथिनाय नङाना आं मा देखायो मा देखाया ओमफ्राय लास्ट जोबथारनायावहाय आं मोनसे इम्परटेन्ट खोथा होनगोन मानो होनब्ला नोंथांमोनहाबो मिथिनाया मोजां स' लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबावदे आङो गेजेर ससेयाव होनहैनो हागौ आरोना बे खोथाखौहाय आं जेखौ होननो नागिरदों स' थौबाय थादो होनबा लोगोफोर स' लोगोफोर दायो जोङो थांग्रोबाय थानोसै बाइकआव इसिबां भिडिअ लानो हाया आङो स' ओमफ्राय देखायलांगोन दै दा आङो थौबाय थादो होनबा लोगोफोर लामाखौ एसे देखायलांसै आरोना बास स्टेन्डआ नै खालि खालि बास स्टेन्ड सिंजों हाबदो ना औ बेयावनो बायदि मोनदों थां नैबेयावनो नैबे ससेयावनो ब्रा बेलाय बेखौ नुदों नालाय बेयावनो नङाबा बैयावनो औ जिखुनु जाया नैबे ससेयावनो आरोना स्कुल मोनफैबाय लोगोफोर स्कुल मोनफैबायथ' ओइ नै नुहुरबायानो मोनसेयानो मामा 10 मिनिट सिगां सहैबाय लाबोदो एक्सट्राया लाजिया थाखाय दा एसेमब्लि जागोन ना बेनिफ्राय मुस्लिमबारि थांबाबो 2 मिनिट सिगां सहैगोन 2 मिनिट सिगां 3 मिनिट सिगां सफैबाय नै जोंहा स्कुल दखाना बेना बरिया जाबावबायसो आइदे मैगंबो लाबाय थालिरबो आब'नाव थालिरबो मोनदोंमोन आङो बे नानि मोननि स्कुलाव दोनफैग्रा आजाद बिमानावहाय थालिरखौ होनांगौ एसे न'नि मोजां होननायखाय गोथावनो जानो न'नि नालाय न'निफ्रा मोजां जायोना मुलि होआलासे माबानाय मा होनो फोमोननाय बेनि थाखायनो स' थांबाय थानोसै होमबा दायो स' दिनै जोङो आलदा लामाजोंसो फैबाय आरोना ओरै लामा मोनसेजों मानो थांगो नायनो थांदों खोमा थांबाय होननानै बुंदों न'आवहाय थगायहरदोंमोन मैया बिगोखौ लोमजादों आङो ओंखाम संना होफै होननानै बेनो ओमफ्राय औ ओमफ्राय बिदानायखौ खोन्थाहराखैमोननो ओमफ्राय उनावहाय बिसोर खोनाबायना बिदि जादों होननानै ओमफ्राय माथो नों बुजादोंसोनो होननानै बुंहरो ओमफ्राय बेबा मा जादों मिथिया थान्दा हावा आयु दिनै गरमानो थानो हायालै सुथुखौनो गथ'आ बोरैबा रोखोमनि गरम होखादों दिनै गरमा अयथासारनो स' थांग्रोबाय थानोसै लोगोफोर गरमा बाराद्राय सान्दुंआबो ओरैबायदि गोसा नांबा दाउफ्रानो जाथावना ओइ बे लामाजों ओंखारफैबाय जोङो फैयै फैनानैहाय बेयाव खुसेर बिदै फानोलै बेयाव सब समाय थाबाय थायो जोंना नै गसाइगावआव लन्ड्रि खुलिबाय गासिबो सुजोबोनो बेयाव ब्लेंकेट सेंकेट बास स्टेन्ड मोनफैफिनबाय नै जोङो मैया हिजिरा बुजादों होननाया नैबावनो बुजादोंमोन हा बेयावनो बुजादोंमोन ए सिटिक्स लोंनो थिनदों बबा आराम बारुरुनो आइदै बालायना सल'फोर न'आव सफैबाय अमा लानानै फैबाय दिनै गरमाना आयु अयथासार होनबाबो जानोसै मैथाजों थास' आथिं लाबोदों नै बासरनि गोथाव जायोना जाया मिथिला मैथासै लाबोदों बारा गोखैबाबो जानो हाया बेजोंनो जब जालाबायनोसै थालिर बायनानै लाबोनानै 20 थाखानि फ्रिजआव सोनानै फ्रिजआव दोनजानाय नङा जोंना नानिया ओरैबायदि गगा मोनदों माने स्कुलाव हरनो बांद्राय केक कुक बायदिसिना हरबाबो जारला मास्टारबो दाना फिथाइ सामथाइसो लांनो थिनसै मोजां जिनिस आरोना गोदोनि बेफोरखौ हरसै दाबो जायो आं थाइसे मैया जानो नायखादों आं मैया जाहोदों आब'आ ओमफ्राय गोदैथार थालिरा जि मोजां न'नि फोमोननाय ना ओमफ्राय मुलि सुलि जेबो होनाय नङा बेनि थाखायनो मैथा सायनानै मैथाखौ दहाय सायनो हागौमोन आं बावनासो थादों ओरैनो जिरायबाय थानायसो जादों
ड्रेस गानस्लायनानै लागासिनो ओमफ्राय मावनोसै र' ब्लाउसखौ गानस्लायना लानांगोन गरमथार थानो हाया मैथाखौ सायनानै लानोसै बेखै आं मुथासेल' लाबोखादों आरोना आंना जि दै फियो ओरैबायदि गरम ना दिनै बुंनाङा आरोना थानो हालायै गरम मायबा एफा गरम बबेयाव थाबा गोजोनगोन बबेयाव माबा गोजोनगोन मोनलाजोबबाय गरमनि थाखायनो ओंखाम जाननानै लाग्रोबाय आङो ओमफ्राय ओंख्रि दंखायो आंहा दालि जहल ओमफ्राय मैथाखौ जेब खालामगोन आरोना लाथाब लुथाबनो ओमफ्राय लोगोफोर मैया मा जादों होनब्ला मा होनो बे जे आं खनसे इउटुबाव देखायदोंमोन जे बे बर' हिजिरा होननायाहाय सोरबा मेरला कमेन्ट हरदोंमोन आरोना आंनावहाय हौवासो बियो होननानै ओमफ्राय नामाबो जाफुं ना माबा होननानै बुंदों आरो जाफुं बोरैबा टाइटेलखौ बोरैबा होनथारदोंमोन बावगारबाय आङो ओमफ्राय मैया मानि बास स्टेन्डआवहाय बिदि अबेनिफ्राय हिजिराफोर फैदों दै सोरबा खोन्थाहरदों ना मादोंथाय मिन्थिया माबा फैदों आरोना बिदि फेन खुनानैहाय माबा फैदों बुखोना माखोथाय मिन्थिया बुदों होननानै बुंदों बुदों होननायखौनो खोनादों आं जेबो मिन्थियाखैमोन दे दहाय फुङावहाय जखन आङो मबाइल दाङो ओमफ्राय फेसबुक खेवो होनबासो नुबाय आङो फेसबुकआवहाय हगारनाय बेखौहाय ओमफ्राय नंगौना नङा सानबावबाय आरोना आङो बेखौ ओमफ्राय कमेन्टफोरखौ नायबाय आङो ओमफ्राय गसाइगावआव हमजादों गसाइगावआव होननायखायसो बास स्टेन्डआव होननायखायसो नायबा नोंमारगौ एरिया ओमफ्राय जोंनि गसाइगाव बास स्टेन्डआवनो आरोना न' खाथिबाबो नुबाय जों जेबो खबरखौनो मोना आरोना आंथ' जेबो मिन्थिखाया न'आवनो सानफाथोलो थानाय जेरावबो ओंखारा मा ओंखारा बोरै मिन्थिनो दे जेबो फात्ता गैया एबा फुङाव बुजाखो ना सानसुआवमोन सानसु टाइम मोनदां आंनिबा आरोना बिदिनो 11टा 12टा बिदि टाइमफ्राव मोनदां आंनि आइडिया मानसिफोर जमा जानायखौ नुनानै आरोना बेबायदि टाइमावनो मोनदां आंनिबा सानसुआवनो खोमा ओमफ्राय बियो जोंनि गलिथिं जोंनिथ' गलि जाला बै दलगावथिंजायनो भारा थायोमोननो दे बियो बै आब'आ खोन्थाखादोंमोन आरोना बिसिनि न' खाथियाव भारा थायो सोरबा हारसानाव होननानै बुंबाय थाखादोंमोन ओमफ्राय थायोनालाय थायो मालाय ओमफ्राय बेखौनो जोंना सनालि बिदाया होनबाय थायोमोन आरो सोंलाय नों मालाबा बे हौवा नंगौना नङा होननानै बुंबाय थायो ओमफ्राय बोरै सोंनोना बोरै सोंनो लासिं सिंनो बेनि थाखायनो ओमफ्राय बेनो जों बर'फ्रा मानो बिदि माबायोथाय जेनेबा हिजिरा नंथारगौबाबो ओंखाराबानो जायो बेबायदि आरो जोंनि गसाइगावआव टाउनबाबो दिनैसिम हिजिरा बिदि थाफैफेरा दै आं नुफेराखै आङो मेरला बोसोर जाबाय बेयाव थानाया ओमफ्राय होनबाबो नुफेराखै दै आङो बेखौनो फार्स्ट टाइम नुफेरदों आङो रावबो हिजिरा थाफैफेराखै आं लोगो मोनफेराखै आरोना नुफेराखैमोन बेखौनो फार्स्ट टाइम नुदोंमोन ओमफ्राय बिदिखायनो सोरबाफोर माबाफोरखौ नुबाबो उपद्रुब मोनबाय खोमा बे दखानबो हाबनानै बियोनो फैसा ओमफ्राय हिनजावफोरनावबो बियो दै बे नोंसोर नुखादोंना बै बाराव बासावहाय आंनाव फैसा बिदों बियो ओमफ्राय आरो माथो गावनि आखलावनो बुजालाबायबाय दा लासिं सिंनो बर'फ्रा बिदिफ्रावनो माबायो आरोना दा बर'बाबो हनै गावजों गाव बासायलायनाय गैला जोंनियाथ' बर'फोरा गावजों गाव एना एनि नायलायनो हायि सैलायलायोना आरो माथो रावबो जेबो खालामहैयाखै आरोना भिडिअआव नुदों आङो फेन खुजाबाय ओमफ्राय मा खालामजाखो गावसो मिन्थिसिगौ बुजाबाय हिजिरा नंगौना नङा नायजाबाय खोमा आरोलाय माथो सोरथो बिसास खालामनो ना ओमफ्राय माबा मा होनो कमेन्टफोराव नुदों आरोना आङो मानसियाथ' पाटगावनि होननानै आंनि सायाव खोन्थालांगौ पाटगाव बबे साइडनि आं मिन्थिया दै जिखुनु जाया पाटगावनिल' होननानै बुंनानै लादोंमोन बियो सिगाङाव बारा गोबाव जायाखैना आं भिडिअ हगारनाया माथो बेसे गोबाव जादों र' आं न'आव थांबा बारा गोबाव जायाखै मास मोनसेयानो जादोंना जायाखै दे बिदिसोल' जादों आरोना फैनाया बियो एसे गोबाव जाफैखाबाय दे जोंनि गसाइगावआव मास मोननैसो आराय माससो जाफैखाबाय आं बियो ओमफ्राय जोंनि गसाइगावनि मानसिफ्रा जिबायदि मोजांबासो मोजां नङाबा आं जांखा ओरैबायदि रागा खरा बुंनाङा आरोना देन्जार मानसिफोर दं गसाइगावआव जानला मानला नंखाया आरोना मोजांबाथाय मोजां गाज्रिबाथाय गाज्रिखा स' दाथ' हनै लासिं सिं जानोसै दा गावहानो ओमफ्राय बिमा लांफैदों होनदों नामा मिन्थिया आङो दिनैसो नै दहायसो लांफैदों होननानै बुंदों बिमा ओमफ्राय थगायबावदोंसोनो सोरबा गुवाहाटियाव थांसै मानसि दंखायो मा दंखायो होननानै भारा दोनग्राफ्राबो दोननो नाङामोन नै दा गावस्राबो हरखोना माखोथाय मिथिला आरोना आङो ओंखाम गाबबाय आङो मारै जादों ओमफ्राय घटनाखौ आं मिन्थिया दै मोजाङै दासिमबो जिखुनु आङो फेसबुकआव बिदि नुदों हगारनाय ओमफ्राय मानसिफ्राबो हनै बै जोंनि स्कुलावनो उन्दैफोर दोनलांग्रा नानिमोननि बिमामोनहा बिसोर नायफैदोंनो दहाय बेयाव फैदोंनो आं जेबो मिन्थिबावा
मिन्थिबा आंबो फैगौमोन नायफैगौमोन आंबो बाट आं मिन्थिया आरोना बिदि न' खाथिनिबाबो आं दिनैसिम थांफेरा आरोना जोंनि खाथियाव जायो बारा गोजान थांनाङा खाथिथारावनो बांद्राय गोजानानो नङा स' लोगोफोरालाय माथो होनबावनो बेबा मारै बिदि जाखो ओमफ्राय मानसिया इउटुब चेनेल दंलायलायो ओमफ्राय मानोबा बिदि ओंखारनो नाङामोन बियो बिदि मागिनो नाङामोन चेनेलावनो आराम बिदि ब्लग बानायनो हायोमोन बे दालाय माथो मेल्ला बानायो मालाय हिनजावफोर बायदि देलायनो गोसो जाग्राफ्रा हिजिरा नङाबाबो आरोना मेल्ला बानायोना बै गावदां मोनहा बिसोरबो बानायो ओमफ्राय मा नाम मिथिला आङो बिसोरनि मेल्ला लोगोफोर दंना नुयोथ' आङो मेल्ला नायो आरोना आंबो बबेबा समावहाय ओमफ्राय जेनेबा माबायदि बानायो होननानैहाय नायनाय जायो आरोना नायलाबायोलै लोगोफोर आङो बिदिनो टाइम मोनबाथाय आङो नायलालाजोबो आरोना सोरनि ब्लग सोर नायजोबो ओमफ्राय बे आब' एन मोसाहारिनिया बिनाबोथ' बिखुनजोना गोदान चेनेल खुलिबायना बेखौबो नायो आरोना आङो बिराद इन्टारेस्ट मोनो आङो स' लोगोफोर चाइना लागासो जल्दि जल्दि संना लानोसै आयै गरमा दिनै थानो हाया आरोना दा लोगो मोनसिगोन र' दसे उनावहाय लोगोफोर मैथाजों अमाजों दहाय लाबोनाया बरिया टेस्टि गोथाव जाखाबाय आरोना जानांसिगौल' ओंख्रि संगासिनो दं ओरैबायदि गरम ओमफ्राय गरमनि थाखायनो नै टेबोल फेनसो लागायनांलायबाय आरोना आङो एसे बाराव थानोसै ओरैबायदि गरम ना दिनै मिन्थिया आरोना एसे गरम मोनो ना मोनाखै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आंथ' बबेयाव थाबा गोजोनगोन बेखौसो फ्रिज सिङाव जुदि हाबजानाय मोनबा हाबनोसो थासिगौमोन ओरैबायदि गुसु आरोना माबा गुसुलायनो माबिसो रायलायफ्लांबा जालांबाय दे ओरैबायदि माने गरम आरोना गरमानो थानो हाया अयथासार एसे बाराव थाबासो थाजिम मोनो ओमफ्राय जै दसेनो बारनिफ्राय सिखांबाय होमबाथाय गरमानो हाव हाव बबेयाव थाबा गोजोनगोन बबेयाव माबा गोजोनगोन बिदिसो मोनलायलांग्रा जाबाय दे गरमानो बुंनांला आरोना संना लागोसै ओमफ्राय जानानै लागोसै ओंखामबो उखैबाय बिरादनो मोनगोथोंसै र' लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन लोगोफोर अमा आरो मैथाया बरिया मोननानै बिदि जाबाय ओमफ्राय दालिबो दंखायो नै जानोसै आरोना जाना लागोसै एसे जानायखौ देखायबाय थाथ'ला दे लोगोफोर ओंखाम ओंख्रिथ' जाखांबाय जों दहायनो ओमफ्राय हासबेन्डआबो थांबाय आरोना डिउटियावहाय ओमफ्राय आं जे दहाय थास' आथिं लाबोदोंमोन बेखौ एसे सायनानै लानोसै खिन्थु दिनै जाया दे आं गाबोन फुंनि थाखाय सायना दोनखागोन सायनानै मा खालामो होनबा आङो फ्रिजाव सोनानै दोनबा थाजायै थायोना ओमफ्राय जेबो गाज्रि जाया आरोना ओमफ्राय बासरनि बे गाबोन संनानै जानोसै आरोना मानो होनब्ला गाबोनथ' स्कुल दङलाय सोरांबानो आरोलाय स्कुलाव थांनांगोनलाय ओमफ्राय फुङावथ' टाइमा हास्लाबा आरो फैनानै सायनानै संनानै जाफैनोबो बहुद टाइम लायो थास' आथिङा बेनि थाखायनो सायनानै आरामसे फ्रिज सिङाव सोनानै दोनसै आरोना आङो ओमफ्राय खामानियाथ' मावनो लागा बहुद दङ बाट बबेखौ मावथ'नो आंना खलाबो बादामालि खाजोब्बाय लिमोनजोब्बाय बेखौबो फुनांगौ बेखौ थाब थाब सैनानै दिनै टाइम जाबा जाबायसै आरो जुदि दिनै जायाबा गाबोनफोर माबानोसै आरोना नायनोसै दा मा जायो खुनु गेरेन्टि होनो हाया गयबो खावनांगौ दंमोन गयाबो रानबायमोन आरामनो बेफोरखौबो खावनो मोनाखै दाबो ओरैनो दंजोबो आरोना टाइम लानानै मावनोसै फारि फारिनो लासै लासै उफाय गैया लोगोफोर मा होनबावनो ओमफ्राय नै लोगोफोर आं जे होनदोंमोन बे हिजिरा बुजानाया ओमफ्राय आङो ससे क्लिप फिसा मोनदों आरोना बेखौ लास्टआव होगोन आङो जोबनायाव ओमफ्राय माने ओरैनो ससेल' होगोन दै जास्ट नोंसोरनो देखायनो थाखायल' ओमफ्राय एफाग्राय बिदि गोलाव होआ आङो मानो होनब्ला बायो आरोना आंबो बिदि होनो ओरैनो जास्ट नोंसोरनो देखायनो थाखायल' ससे क्लिप होगोन जास्ट ससेल' होगोन आरोना सायनानै लानोसै एसे आरो माथो खामानियाथ' मावबा बहुद दंलै लोगोफोर बाट मानसिना बबेबा समाव बायो आरोना आंबो माथो होनबावनो आरो गरमाथ' ओरैबायदि गरम होदों बुंनांलिया मा होनबावनो बासरनि थास' आथिङा गोथाव जायो दे लोगोफोर जानो माने गोथावथ' गोथाव प्लास माना आरोना आं माननाय मोना दस्राफ्रा माननाय मोनो होननानै बुङो आरोना बासरनिबाबो मानो होननानै बुङो बाट आं माननाय मोना आरोना बासरनिखौ ओरैनो हाग्रानि थास'फोर ओमफ्राय दस्रा थास'फोरखौहाय माननाय मोनो खिन्थु बासरनिखौ आं माननाय मोना दै आं माने बिराद मोजां मोनो आरोना जानो थास' आथिंखौ गोथावा गोथावखा दै
बिराद गोथाव जायो बेयो अमाफोरजोंबो एवनानै जानो गोथाव जायो ओमफ्राय नाथुर जुनायफोरजोंबो ना गोरानफोरजोंबो मोजां जायो आंना ना गोरान एसे दंबावो आरोना बेजों जागोन आङो आरो जुदि होनाय जायाबो जानो हागौ गोरोन्थि गैया आं ओरैनोबाबो गोथाव मोनखायो ओरैनोबाबो भाजा एवनानै बिराद गोथाव मोनो आरोना आं जानो दा मोनायावथ' आंहा ओंख्रि संनांनाय नङा मानो होनब्ला दहाय साननि मैथा अमायानो दङ ओमफ्राय दालियाबो एसे दं फ्रिजआव सोनानै दोनबाय आङो सोर बांद्राय देखायबाय थाला लोगोफोर मा देखायबाय थाबावनो नोंसोरनो बेनोसै आंहा जेबो देखायनो जेबो गैया बेनो मावनाय दांनाय ओमफ्रायो आंना ओरैबो जायो ब्लग बानायनो टाइमफ्राबो बबेबा समाव थोस्लाबा माने मावनांगौ खामानिफोरानो थाजोबो बिदिनो जायो आरोना टाइमफोरखौनो मिलायहोनो हाला प्रेक्टिसबो खालामनो मोनला टाइमानो जाला आरो जेरैबो जाला मा होनबावनो संसार जाबाथाय बिदिनो लोगोफोर बेखायनो जाला माला उन्दै बैसोफ्राव हाबा दा जालाबायखा स' लोगोफोर आं नोंसोरनो मोनसे खोथा होनबावनो नागिरदों भिडिअखौथ' आं नोंसोरनो ससे होबाय आरोना बांद्राय गोलाव होला मानो होनब्ला आंनि अन भिडिअ नङा आं माने ग्रुपाव फैदोंमोन आरोना माबाया भिडिअआ ससे लानानैहाय माने होबाय आरोना स' बेखौनो एसे नायसाबदो ओमफ्राय लोगोफोर आं खोनानो मोनबावदों आरोना बियो माने नामखौथ' जाफुंना मा होनामोनथाय आं बावगारबाय दै आंनि कमेन्टआव फैदोंमोन आरोना आंनि भिडिअफोराव जायफोरा नायो बेफोरो मिथिगोन कमेन्ट हरदोंमोन सोरबा सासे कमेन्ट हरदोंमोन आरो सासेल' नङा आरोना सानै ना साथाम मानसि कमेन्ट हरदोंमोन पाटगावनि बियो जाफुंहोनो ओमफ्राय सोरबा होनदों हौवा बिदि हिजिरा नङा सोरबा होनदोंमोन बियो हिजिराखा बिदि होनहरदोंमोन आरोना उन्दैनिफ्राय दतमायाव फरायो मायो बिदि सोरबा सोरबा कमेन्ट नुदोंमोन लोगोफोर बिथांनाबोथ' चेनेल दंखायो वारि प्रडाक्सन नोंसोर नुखागोन मोननैल' भिडिअ दङ सर्ट भिडिअ गानाय प्रेक्टिकेलमोनजोंहाय माने ज' हगारनाय दं आरोना बे मनिसा एक्ट्रिस दंना बे सर्ट भिडिअ गाग्रा बिसोरजों ओमफ्राय सुब्रनबो दंमोन नामाथाय मिथिला दै आङो ना गैयामोनथाय बावलायलांबाय आङो जिखुनु जाया भिडिअखौ गोबाव जाबायना आं नायनाया ओमफ्राय आं खोनानो मोन्दों कि बियो क'क्राझारना अबावबा क'क्राझार टाउनावहाय अबावबा माने बिदि हमनानै बुजाखांखाबाय ओमफ्राय अबेबा गुवाहाटियावबो हमजाखांबाय बेबायदि होननाय खोनादों दै आं सियरलि नङा आरोना आं दाबो कनफार्म नङा मानो होनब्ला आंबो खोनादोंसो सासे बिबोनांनिफ्राय बे आंनो माने खोन्थादों आरोना ओमफ्राय दा नोंमारगौना नोंमारा आं मिन्थिया दे ओमफ्राय जेनेबा बियो जुदि सिगां दिनैनिया आच्छा अ माने दिनैनि जाय हिजिराफोर फैदों बिसोरसो गुवाहाटिनिफ्राय फैनानै बुदों ओमफ्राय मानसिखौथ' फुरा लंथं खालामजोबखादों माने फेन्सिंफोर नोंसोर नुखाबाय भिडिअआवहाय माबायदि खालामदों ओमफ्राय आं माने इसिबां क्लियार जोंनाथ' इउटुबाव मानाना बिदि देखायनो मोना स' जेसेबां देखायनो हायो एसेबांखिनिखौ देखायबाय ओमफ्राय बांद्राय गोलाव आंनाव अन भिडिअ आंथ' खोन्थाखादों नोंसोरनो आं थांनानै खुद भिडिअ बानायहैनो हायाखै मानो होनब्ला आं जेबो मिन्थियाखै न'निफ्रायनो ओंखारनाय जायाना लोगोफोर स्कुल थांबाय ओमफ्राय आंनि हासबेन्डआ होनबाय थादोंमोन आरोना सोंलाय नों मालाबा बेखौ भिडिअ बानायलाय बे जेनेबा हौवा नंगौ ना नंमारा ना हिजिरामान मालाबा सोंसाय बिदि होनबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय आङो बै बाराव लोगो मोननायनिफ्राय खेनसे नुदोंमोन हो बास स्टेन्डआव बाट ओमफ्राय आं माने रायज्लायनाय जायाखै आरोना ओमफ्राय बेनोसै आरोना माथो बोरैथो सोंनो आंबो उसुबिदा मोनबाय खेनसे नुबावदोंमोन आङो खिन्थु रायज्लायजायाखै मानो होनब्ला आं स्कुलाव थांनो हाखु दाखु जादोंमोन ओमफ्राय सोरबा सोरबा बिराद माने जोंनि बास स्टेन्डआवनो बेयाव मोनसे हटेल दं आरोना बर'निनो मिनिमाम बांसिनानो बर'नि गेजेरजों आरोना हटेला मोनथामना मोनब्रै जिखुनु जाया अबेबा दं आरो हारसाफोरनि बाङालिफोरनि ओमफ्राय माने बिसोरनि हटेलावहाय जौ लोंहैबाय थायो होननाय खोनायोमोन दे आङो माने सामफ्रामबो जौ लोंहैबाय थायोनो बियो आरोना ओमफ्राय दायोथ' आंथ' नुवाखै मेगनजों जिखुनु खोनादों आरोना ओमफ्राय बेनोथ' हिजिराफ्राथ' हिनजावफोरनाव फैसा मागिया जेनेबा बिया हौवाफोरनावसो बियो बै बाराव आं सोंनायावबो हिनजावनाव फैसा लायो नामा होननायावबो औ आं लायो बयनावबो बेबायदि होनदोंमोन आरोना बियो ओमफ्राय आङो बर' हिजिराफोराथ' गैखाया नुफेरखायाखै ओमफ्राय आंथ' बर' होननानै मिन्थियाखैमोन दै फार्स्टआवहाय ओमफ्राय उनावसो बर' होननानै मिन्थिदों आरोना आङो उनाव गावनो आंथ' ब्लग बानायबाय थादोंना बासावहाय नोंसोर नुखादोंमोन बेयाव माने आंखौ बर' रायलायनाय खोनानानै गावनो खुद फैनानैहाय बुंबाय आरोना ओइ आंनाबो चेनेल दङ वारि प्रडाक्सन होननाय नोंसोरनो खोनाखादोंना भिडिअआवहाय वारि प्रडाक्सन होननायहाय बेनो आरोना स' बेनोसैमोन आंना मा जेनेबा जोंनि बर'फ्रा बिदि जानाङा हिजिराथारबाबो जेनेबा दाथ' मेरला दङ नै आं नोंसोरनो बुंखाबाय बे गावदांमोन बिसोरबो जेनेबा हिजिराथ' नङा जेनेबा बिसोरबो जेनेबा हिनजावनि गाननो लुगैयो देलायनो लुगैयो गाव गाव मोनसे जेनेबा सक थायो जोनोमनिफ्रायनो फैयो आरोना सोरबा सोरबा बिदिनो थायो एसे हिनजावसुरि सिस्टेम स' ओमफ्राय माथो होनोना बिसोरबो ब्लग बानाय एफा मोजां बेबो बानायबानो जायो चेनेल दङ खुदनि गावनि बिदि
बानायबानो जायो आरोना ओमफ्राय बिदि मागियाबानो जायोमोन दा जेनेबा गावहानो लासिं सिं दाथ' आं खोनानो मोन्दों बिमा फैनानै लांफैदों बेबायदि होननाय भारा थानायनिफ्राय फैनानै लांफैदों होननाय दाथ' नंगौ नङा आंबो मिथिया आरोना कनफार्म नङा स' आं सियरलि नङा आरोना बे खोथाखौहाय आंबो खोनाबोदोंसो स्कुलनिफ्राय ओमफ्राय मानो होनबा हाखु दाखु जोबना जोंना नानि मोनना स्कुला थाब गयो स' बेखिनियानो आरोना लोगोफोर आरो माथोबावना जोंनि बर' हारिया बिदि जायाबानो जायो जोंनि बर' हारिया गुबुन हारिजों बिदि खालामजाबा जेनेबा बेसेबां नेग्लेक्ट आरोना लासिं सिंनि खोथा दा जेनेबा गुबुन हारिया फैनानैहाय बेबायदि नेकेट खालामजालायलायनाय खम लासिं सिं आरोना बहुत लाजिनांथाव खोथा जेनेबा दा गाव जुदि लाजिनो रोङोबा बहुत लाजिनांथावानो आरोना आरो जुदि गाव जेनेबा बेबायदि सिगांथ' बुजाखांखाबाय आरो दाबो बिदि गसाइगाव बुजानानै आरो जुदि दस्रायावबो बिदि बुजाबावोबा बे गावनि खोथासै आरोना गावहा जुदि बिदिनो सकखाबालाय जोंलाय माथो होनबावनो आरोना स' ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगा बेनो आङो जेनेबा बेखौनो खोन्थानो होननानैहाय आङो बे ब्लगखौ बानायनाय जाबाय स' बेखिनियानोसै आरोना ओमफ्राय थाबैनो आङो गोदान आपडेट लाबोगोन स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार गुड नाइट